बे बारनिफ्राय हिन्जाव गोदाना लानो मोननाय नंलिया मेकआप। हाबानि समाव हिन्जाव गोदाना मेकआप लागायब्ला जानांगोन गोजाननि आलासि। जुदि हाबायाव सोरबा सासे मोसायो अब्ला हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानजों लोगोसे बाहागिफोराबो थांनांनो हागौ थोंजोङै जोबथेसालियाव। हाबानि सिगां आस्थाम गाननो मोननाय नंलिया हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान। अब्ला नोंथाङा माबोरै आरो मा रोखोमै हाबा खालामगोन? सरकारा होबथाबाय हादराव माखासे नेमखान्थि। बे बारनिफ्राय गावनि गोसो बायदि हाबा खालामनो मोननाय नंलिया हादराव। नङाब्ला हाबानि मुङाव खैफोद गोनां थासारियाव गोग्लैनो हागौ नोंथाङा। हाबानि समाव पारफिउम, मेहेन्दी आरो मेकआप बायदि बाहायनो मोननाय नंलिया हादराव। सरकारा आबुङै बन्द खालामबाय बेफोर गासैबो नेमखान्थि। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बे बारनिफ्राय हिन्जाव गोदाना हाबानि समाव लानो मोननाय नंलिया मेकआप। हाबानि समाव हिन्जाव गोदाना मेकआप लागायब्ला थांनांगोन गोजाननि आलासि। जुदि हाबायाव सोरबा मोसायो अब्ला हिन्जाव गोदान आरो हौवा गोदानजों लोगोसे बाहागिफोराबो खाजानो हागौ। हाबानि सिगां आस्थाम सोलायनो मोननाय नंलिया हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान। नाथाय बेफोर बबे हादरनि नेमखान्थि नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। बबे हादराव आबुङै बन्द खालामदों हाबानि समाव मेकआप बाहायनाय नेमखान्थि? जोबनायाव बन्द खालामबाय आफगानिस्तान आरो पाकिस्तान सरकारा हाबानि समाव बेफोर नेमखान्थिफोरखौ। नंगौ, आफगानिस्तान आरो पाकिस्तान सरकारनि बे मोनसे गोख्रों नेमखान्थि। आलासिजों लोगोसे जिरायफानो मोननाय नंलिया हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान। तालिबान सरकारनि बायदिब्ला बियो मोनसे इस्लामनि बेरेखा। हादराव खालि इस्लामिक खान्थिजोंल' खालामनो हागोन हाबा। मख'नो गोनांदि आफगानिस्तानाव हिन्जाव माहारिया गावनि गोसो बायदि सोलिनो हाया। बे बारनिफ्राय हाबायाव मेकआप लागायनो मोननाय नंलिया हिन्जाव गोदाना। गोदान नेमखान्थि आफगानिस्तान आरो पाकिस्तान सरकारनि।